नोंथांमोना माबोरै दं दिनैनि भिडिअ'आव गासैखौबो बरायबाय आङो दिनै फुख्रि नायनो थांगोन बाजिलाहानि बिदिबा फुख्रिखौ नायनो थांसै लोगोसे बारबो जानो थांगोन जोङो थुदो स' नोंथांमोना आंजों थुबोदो जों दै थांगासिनो आयंनि दुकानाव रड फिर फिसा दुकानबो दं नायबाय थादो बिदिबा रड मानसिफोर दं नै आंनि खिथु उनथिंबो मानसिफोरा नुदोंना नोंथांमोनाबो नै आंनि माबाया रड मानसि दं दा फुख्रि मोनहां जादों मोनथारसिगोन आरो सैमा सोंख्रावदों नै खानो थांनो हायाखै Oh my God! Wow! हा नै ह'साखै गोसोम नुदों दा बै माबा थांनाय नुदों मोसौ बेयावनो नै बेयो मालायनि फुख्रि ओमफ्राय बैयो बाजिलाहानि फुख्रि बैयो रड मानसि बायफाला आं भिडिअ A few moments later. नै फाइनालि सफैबाय नै बे गाहायावसो थांनांगौ जोङो आब' आखायावनो गारि जादोंमोन ना दाखालिनो नोंथांमोनहा मिथिखानायसो ना ओंखायनो बुङाखै आरो आयौ जिंसि जिंला गोजा हा बैयाव रड ना दं बैयो मालायनि नै बैनो फुख्रिया मोनबाय दा जिसिबि जावना हायगोन दां मिथिया नै बैलाय आदालाहानि बियो नाखौ मोनथ'वा बेयाव दासो जावखांदों दै जाबाय बियो मानोना बियो दै नङा असलि बियो हा सिंनिफ्राय ओंखाराखै माहायल'सोमोन दाखालि हा सिंनिफ्राय ओंखारनाया बियो अखा हादैसो दैफोरावबो अखा हादै नुदोंना बेसो अखा हादै मोसौआ दै आं खिन्थाहरनाया बेनोमोन फुख्रिया लामायानो हाजोबायसो नै गोजौ आं हालायलायाखै थाबायनोनो हाजोबायसो 1 hour later. आङो न'आव सफैबाय बिराद मेंबाय आंनि भिडिअखौ सोर साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना हो आंनि भिडिअआव जायफोरा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय भेरि थेंक इउ